हेलो फ्रेंड्स, गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ हरना नोंथांमोननि थाखाय दिनैनि साबसिन हामसिन रादाबफोरखौ गुसुं समनि गेजेरावनो गोबां रादाबखौ लाबोबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। चेनेलाव गोदानब्ला बड' एसएम आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गिबियावनो गुरै खावलायबाय। फैदो बिदिबा गुबै रादाबखौ फारियै नायलांदोनि। गिबि रादाबाव दङ मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि आनजादा साननैसोनि उनावनो खुंफुं जासिगोन। बे बाथ्राखौ फोसावदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनेश पेगु बिथाङा। कर'ना जिउसानि गाग्लोबनाया हादरसायाव एसे खम जानो हमदों। बे समावनो फरायसाफोरनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद होगिरि बिजाथिफोरनि थाखाय मोजां खौरां सौफैदों। सानसे साननैनि गेजेरावनो फोसावनाय जागोन मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादनि समफारिलाइखौ। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनेश पेगुआ मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे गोनांथार बाथ्राखौ बुंथिदों। मख'नो गोनांदि सोलोंथाइ मन्थ्रि रनेश पेगुआ मैया बे बिथांखिनि सायाव गोजौ थाखोनि सावरायज्लायनाय जागोन होन्नानैबो फोरमायथिदों। बेराफारसेथिं मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारिनि आनजादा थांनाय मे दाननि गेजेरावनो खुंफुंजानो गोनांमोन। महामारिया कर'ना जिउसानि थासारिनि जाहोनावनो खुंफुंजानाय जायाखैमोन। बेनिखायनो आनजाद होगिरि फरायसा फरायसुलिफोरा गोबां गोनो गोथोआव गोग्लैनानै दंमोन। एसबी बड' निउसनि रादाब फरायगिरि बिगोमा सिबिरानि ब्रह्मआ माखासे समनिफ्रायनो रादाब होनो हायाखै आरो मानि थाखाय रादाब फरायनो हायाखै बे बाथ्राखौ मैया भिडिअनि गेजेरजों गावनो बुंथिदों। माखासे सान सिगांनिफ्रायनो बिथां सिबिरानिया लोमजाना दंमोन। गाव बुंथिनाय बायदिब्ला बिथांजोआ कभिड-19 जों गाग्लोबजादों आरो प्राइभेट फाहामसालियाव दासान्दि फाहामथाय लागासिनो दङ होन्ना मिथिहोदों। आथिखालाव बिथांजोनि देहाया मोजाङाव फैबाय आरो साननैसोनि गेजेरावनो न'आव फैनो हासिगोन होन्ना मिथिहोदों। बिथांनि गाहाम सावस्रिनि थाखाय आरज गाबनाय थाबाय, जाहाथे थाबैनो मोजाङाव फैनो हायो आरो रायजो राजाफोरनो रादाब होफैनो हायो। गोजोनथाव खौरां, 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनाय बिथांखिखौ लानानै आसाम सोरखारा थाबैनो थिसनलाइ होगोन आरो बे बाथ्राखौ मिथिहोदों आसामनि रांखान्थियारि मन्थ्रि अजन्ता नेउगआ। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां बिजेपि दोलोआ खुंथाय गोहोआव फैयोब्ला 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनाय जागोन होन्नानै खोथा होदोंमोन। आसामाव बिजेपिनि सोरखारा खुंथाय गोहोआव फैनाय असिलायै 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनो बिथांखि लेखा मैया आसामनि रांखान्थि बिफाननि मन्थ्रि अजन्ता नेउगआ बेनि सायाव खेंफोरथि होदों। 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनाय बिथांखिखौ लानानै 7 सोद्रोमानि कमिटि दानाय जाबाय होन्ना फोरमायदों आरो 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनो बिथांखिनि खामानि मावगासिनो दं। लोगोसे आसामनि गासै बिफानफोरनिफ्राय जेराव उदां मासि जाना दं बिनि सायाव बिनाय जाबाय। बे बाथ्राखौ आसामनि रांखान्थि बिफाननि मन्थ्रि अजन्ता नेउगआ मैया खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायदों। मख'जाथावदि हाप्ता मोनसेनि गेजेरावनो गासै बिफानफोरा गावबा गावनि उदां जाना थानाय आरो मासिनि गोनांथिफोरखौ होनो नांगोन होन्नानैबो बुङो। कभिड-19 नि गिथाव बाथाव समावनो गियाल'ना गावनो जिउखौ बाउसोमना सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होबाय थानाय हजाइनि फाहामसालिनि डाक्टर शिव सेनापतिखौ माखासे सुबुंफोरा गाज्रि रोखोमै गाग्लोबदों। बे जाथाया रायजो नाङै गिखांनाय लाबोदों। गाग्लोबजानाय भिडिअ'आ ससियेल मिडियाआव भाइरेल जादों। जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ हमना गोख्रों साजा होनो दाबि खालामदों आरो जाथायखौ गोख्रों निन्दा होदों आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ। दा बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय सोलिगासिनो दङ होन्ना मिथिनो मोन्नाय जादों। दानिया फैबावदों गुबुन मोनसे खौराङाव। गोरिब नखरफोरनो सोरखारि अनसुंथाइ होनो बिटिआरनि अरुण'दय बिथांखिनि सायाव प्रमद बर'आ चिरां जिल्ला मावख'नि नब्लाङाव गुवारै सावरायलायदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा मैया बिटिआरनि सिङाव थानाय अरुण'दय बिथांखिनि सायाव गुवारै सावरायलायदों होन्ना मिथिनो मोन्नाय जादों। बिटिआरनि सिङाव थानाय अरुण'दय बिथांखिनि सायाव गुवारै सावरायनो थाखाय मैया 1 जुनआव बाक्सा जिल्ला आरो क'क्राझार जिल्लाजों लोगोसे चिरां जिल्लायावबो दावबायना बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ चिरां जिल्लायाव जथुम मेल खुंफुंदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि सिङाव थानाय अरुण'दय बिथांखिनि सायाव गुवारै सावरायनो थाखाय मैया चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'नि नब्लाङाव जिल्ला बेंगिरि नारेन्द्र कुमार साहजों लोगोसे चिरां जिल्लानि सानै एमएलए, एमसिएलए आरो इउपिपिएल दोलोनि माखासे सोद्रोमा आरो चिरां जिल्लानि मावख'गिरिफोरजों जथायै सावरायलायदों होन्नानै खौरांनि गेजेरजों मिथिहोदों। सिबिएसइनि 12 थाखोनि जानो गोनां फाइनाल आनजादखौ केन्सेल खालामनाय जाबाय होन्ना फोसावबाय। हादरनि गाहाय मन्थ्रि गेदेमा नरेन्द्र मदिआबो सिबिएसइनि 12 थाखोनि आनजादा जाला, केन्सेल जाबाय होन्ना मिथिहोदों आरो बे बाथ्राखौ टुइट खालामना फोसावदों। फेरगावआव जादों मोनसे खारसे-बेसे दुखुनांथाव जाथाय। फेरगावनि टंलायाव सासे सेंग्राखौ बुथारदों, सानैखौ हमबाय, गुबै दायनिगिरिया दासिम खारखोमादों। उदालगुरि जिल्लानि टंला सोहोराव दाय गैयै तुनुज बर'आ 35 बोसोरनि सासे सेंग्राखौ आंगो लोगोआनो खारसे-बेसेयै बुथारनाय जाथाया साननो गोनां खालामदों टंलानि रायजो राजाफोरखौ। दा बे जाथाया गोसोम जोमैनि रेगा खोख्लैदों। जाथाय जानाय नखरनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला टंला सोहोरनि 1 नं वार्डनि थागिबि तुनुज
बराखौ थांनाय 30 मे खालि हरनि 9:30 रिंगासोआव नुसुंसेनिनो समिरन बिश्वासआ गुबुन सानै लोगो गणेश शर्मा आरो गबिन्द पाटवारीजों टंलानि नायका दैसायाव ना हमनायनि सोलोजों लिंनानै लांदोंमोन। खावसे घन्टासोनि उनावनो गणेश शर्मा आरो गबिन्द पाटवारीया नखरसिम खबर दैथायहरो जे धनुष बरिया दैसानि सेराव गोग्लैना दं। मा खालामगोन मा मागोन जानानै बिजिया दैसा सेराव थांनानै फिसायनि गन्थं खुगाजों थै गनानै लांख्रां गोग्लैना थानायखौ नुनो मोनो। उनाव लोगो लोगोनो टंला हादरसायारि देहा फाहामसालियाव लाबोनाय जायोब्लाबो डाक्टारा सिगांनो थैखाबाय होननानै फोरमायो। टंला थानायाव बिजि माइना बराया जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरनि सायाव गांसे गसरलाइ गथायो आरो संदाननानै टंला थानानि पुलिस गणेश शर्मा आरो गबिन्द पाटवारी मुंनि सानैखौ हमनो हायोब्लाबो गुबै दायनिगिरि समिरन बिश्वासआ खारखोमानानै दं। पुलिस बिफाना बिथां बिश्वासखौ हमनो थाखाय जरदार संदानगासिनो दं होननानै मिथिनाय जादों। बेराफारसे गसर बेलायाव बिजिया फोरमायनाय बायदिब्ला फिसायनि लोगो समिरन बिश्वासआ सानफ्रामबो बिसोरनि न'आव फैनानै नुसुं बिथाखौ फाननो नारसिनबोबाय थादोंमोन। माब्लाबा थाखा फैसाबो लोगो महरै बिबोदों, नाथाय गैया होनब्ला बुथारनायनिबो हुमखि होदोंमोन। बेनिखायनो बिथां समिरनआ गणेश आरो गबिन्दजों लोगो जानानै ना हमनायनि सोलोजों लिंना लाबोनानै सिगांग्रो खालामनाय बिथांखिजों आंनि फिसायखौ बुथारबाय होननानै गाबै गाबै बुङो। धनुष बरानि बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनांगौ आरो गोरानिफ्राय गोरा साजा थामहिनबा फासि होनांगौनि दाबि खालामदों उदालगुरि जिल्ला कच राजबंशी फरायसा आफादजों लोगोसे दुखुथिया नखरनि सोद्रोमाफ्रा। असे लोगोआनो लोगोनि सुथुर जानाय बे जाथायनि गुबै दायनिगिरि समिरन बिश्वासखौ हमनानै गोख्रों साजा होनो पुलिस बिफान आरो हायुंगिरिखौ दाबि खालामदों। जाथाया टंला ओनसोलाव सिं सिं जुजाइनि अर बायदि जोंगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामनि दैबानाखौ लानानै आसाम सोरखारा आइजोफोरनो सेनिटारि नेपकिन जि फोसावदों। आसामाव बोसोरफ्रोमबो दैबानानि थासारिजों मोगा मोगि जानाङो। जाहोनाव गोबां सुबुङा न' बां गारनानै गुबुन दाबसे जायगायाव थाहैनांगौ जायो। बेफोरबायदि थासारिखौ नोजोर होनानै रेभिनिउ एन्ड डिसेस्टार मेनेजमेन्ट डिपार्टमेन्ट्स कमिशनार एन्ड सेक्रेटारि एम.एस. मिनिबन्जआ बिथोनलाइ फोसावदों। आसाम सोरखारा हादोरसायाव दैबाना बायदि मिथिंगायारि थासारिजों खहा जानांनाय आइजो आरो लाइमोन सिख्लाफोरनो सेनिटारि नेपकिन जि राननानै होनाय जागोन होनना हादोरसानि जिल्ला बेंगिरिया गावबा गावनि ओनसोलाव जानाय थासारिजों मोगा मोगि जानांनाय समाव आइजो आरो लाइमोन सिख्लाफोरनो हेफाजाब महरै बे हाबाफारिखौ मावफुंनो बिथोन होनाय जादों। मख'नो गोनांदि हादोरसायाव दैबानानि समाव गोबां जायगायावनो सुबुं माहारिया जेंनायाव गोग्लैयो आरो आइजो माहारिनो खायसे उसुबिदा बिथिंनि समाव जेंनाजों सम बारहोलांनो गोनां जायो। बेनिखायनो आसाम सोरखारनिफ्राय बे थासारिनि समाव आइजो आरो लाइमोन सिख्लाफोरखौ हेफाजाब होनो बिथांखि लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। लोगोफोर अननानै रादाबखौ लोगोफोरनो शेयार खालाम आरो लाइक कमेन्ट होनो दाबाव। दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला उननि समाव साबसिन हामसिन रादाब मिथिनो थाखाय साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।